बे जोंनि 6 नं समस्थियाव खुनु देरहानांगौनि लामाबो गैला आरो इउपिपिएलनि जोंनि बे 6 नं समस्थियाव सिन्नबो थानाय नंला एबारनिफ्राय आरोखि बिसोरनि महर मोखांखौनो नायबाबो नुनाय नंला समस्त जायगायावनो माने गासिबो इउपिपिएलनिफ्राय फैनानै दिनै बिपिएफआवनो जगदान होफैजोब्बाय बेफोरखौ नुनानैनो जोंबो दिनै बिपिएफआवनो गासिबो जगदान होफैजोब्बाय आरोखि सिगाङावनो इउपिपिएलनि बै आदामोन खारबोनाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने मा होनो जेव जेव अननाय खुलुमनाय सिबिनायखौ माने बिथांमोननो एकदम सिलुटजों जासिहरनाय जायो आरो रायजो राजाफोर गोजोननायजों आरो मोजां मोनदों आरो दानि परिबेसखौ नायनानै दिनै साफ्रोमबो माने रायजो राजा बिथांमोनाबो दिनै सोलायनो रोंनांसिगोन आरो दिनैनि दिनाव माने जाय दोलोआव माने रेखाय थेखाय माने दंलाबायो इउपिपिएल दोलोआव बै बिथांमोनाबो दानि जेनाखि परिबेस बे परिबेसखौ नोजोर होनानै माने खारग्लुंलाजोब बे बिपिएफ दोलोआवनो माने एन्जरफोर खारनाय बायदि माने खारसनफैला जोब्बानो जाबाय आरो होमबानो माने जेंनाया सेस रायजो राजा ओरैबायदि अबस्था दा बे आदामोना ओरैबायदि मोजां मोनदों माने जाय बिथांमोना इउपिपिएलनि जानानै एबा इउपिपिएलनि साफा साफा बिथांमोना गोख्रों दैदेनगिरिमोन दा दिनै बै गोख्रों दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव बिपिएफ दोलोनि एन्जर गुदुङाव ब्र' हाबफैबाय आरो दा बै इउपिपिएलआ मा जाबावनांगौ नङा होमब्ला दा जोङो दिनै खुला खुलि भाबै बुंनाया मोजां बे कुसुगाव एरियायाव थारमानि 6 नं समस्ति मानाव गेदेर मा होनो एमएलए रबिराम नार्जारि सारनि समस्ति आरो बे समस्तियावथ' माने दिनै प्रमद बुन्दुनि बिफा आरो प्रमद बुन्दुनि बिबौ थिबौ माने फैजोबनानै बे जायगायाव इलेक्सन दारायबाबो मा होनो एमएलए रबिराम नार्जारि सारजों खुनु जुजिनो हाया रायजोफोर दा मानो जुजिनो हाया आं बेखौ ससे सल' खिन्थागोन आरो रायजोफोर दा दिनै बे जायगायावनो इउपिपिएल दोलोनि थारमानि दानि जेनाखि रानिं सरखार बे रानिं सरखारनि दिनै इएम टिएम बिथांमोना दंजोबो अब्लाबो बे कुसुगाव एरियायाव बिथांमोनहा माने सरखार थासेयावबो जेबो मावनो हाया रायजोफोर ओरैबायदि लासिं सिं दा जाय बिथांमोना दिनै सरखार थानायाव दा बिथांमोना खामानि मावनांगौमोन गावसिनि एरियायाव दा बै जायगायाव दिनैनि दिनाव एमएलए रबिराम नार्जारि सारासो दिनै मावलागासिनो दं मावग्लुंगागासिनो दं लामा दालां खालभार गासिबो आरो नाथाय सरखाराव थानाय बिथांमोना मा जादों एकदम गल' नायनानै दं रायजो राजाफोर दा दिनै नैबे कुसुगाव बाजार बेखौनो सिन्था खालामना नायदो बेथ' माने अन्थाइ रग' रगा गुनानै माने बाजारफ्रानो माने बिराद माने थाबायनो गारि मटर सालायनो जारलासैमोन आरो रायजोफोर दा दाखालिसो थांनाय कयेक मासनि सिगां एमएलए रबिराम नार्जारि सारा स्लिम बानायनानै होलांबाय दा बेजोंनो दिनै अखिल मुसाहारि बिथांमोन बायदिया माने होखावलाङो थांलाय फैलाय खालामो खिन्थु बिथांमोना बे लामाजोंनो थाङो बे लामाजोंनो ओंखारो अब्लाबो बे लामाखौ दि बानायनांगौ बिथांमोना बैफोरखौ दिनै सिन्था खालामा आरो नोजोर गैया रायजोफोर दा बिथांमोना नोजोर थायो माने गावनि थफ्लाफ्रा बोरै हाबगोन बबेनिफ्राय बिरबोगोन माने बेफोरखौल' नोजोर थायो आरो दा बेखायनो आं दिनै बुंगोन बे 6 नं समस्तियाव दिनै बिथांमोना जेखि बुङा मानो रायजो राजाफोरनि सिगाङाव जेखि मोजां बाथ्रा बुङा मानो थाखा थफ्ला जासिया मानो माने बेफोर गासिबो माने बारहावायाव माने बै सल' खिन्थालाबायनाय गान खननाय बायदिसो आरो रायजोफोर खामानियाव होआ दा दिनैनि बे आदामोना नैबे बिराद माने बे परिबेसाव फैनो रोंदों बिराद धन्यबाद आरो दा जोंनि रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायाव जाहाथे बिथांमोना अराय सम मदद होलांबाय थानो हायो दा आसा थाबाय आरो बिथांमोना दिनैनि दिनाव बिपिएफ दोलोआव फैनानै मा बुंखो माने बेखौ एसेब्लाबो नोंथांमोना बिथांमोननि माने खुगाजोंनो खोनासंनानै लाबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ लोगोफोर थेंक इउ खालि जोंनि बिजयनगरनिया आरो जोंनि बिजयनगराव इउपिपिएलनि मानसि गैला आरोखि दिनै गावसिनि इउपिपिएल दोलोखौ जेनगोनखौ नुनानै आरोखि आरो दाख्लि बे रिथ'ना इथ' नामा ब्लकनि मा बिबान दं बेहा बेखौथ' आं मिथिला नुफेराखैमोन जोंथ' गोदो इउपिपिएलआव बेखौ दासो बबेनिफ्रायबा ओंखारबोदों आरोखि बियो दा जोंनि दानि रबिराम सारखौ एमएलएखौ आरोखि दा बाव टिकेट मोननायखौ खोनानानै आरोखि मोदोम मावखांनानै जानला मोनला सालानि ना माबा माबि बखिलाबायदों आरोखि माने गावसिनि दुरबलथा गावसिनि जेंनाखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदों बेफोरखौ रायजो राजाफ्रा जेबो साना सालानि नाखौथ' जों बुंनो थाङोब्ला इउपिपिएलखौसो बुंनो हायो माने इउपिपिएलआसो एकदम हरैनि सालानि नाखौ लाबो बिसोर बहाय फानफैगासिनो दं दा नै मैया दाख्लैबो लाबोनानै बाव फानफैदों बिसोर सालानि नाखौ खिन्थु बिपिएफआथ' बेबायदि फानफैफेराखैमोन ना सालानि नाखौहाय बे इथ'आ जानला मोनला एमएलए सारखौ सालानि ना बुंलाबायनायफोरखौ जेबो साननाङा नङा मानो होनना बुंबा बियो एमएलए सारनि बाव खामानि मावफैनायखौ मोजां खामानि मावनायखौ नुनानै जानला मोनला बखिलाबायदोंसो बेखौ सिन्था खालामनाङा
आरो जुदि एमएलए सारनि खामानि मावनायखौ नायनो लुगैदोंब्ला बे ओरै बेरायलाबायथों आरो दानोथ' नै बिपिएफ सरकारनिफ्राय एमएलए सार बानायनाय लामायावनो गारि सार्जिं लागासिनो दङ बेखौथ' बिदि सालायनो हायामोन बिसोर बाजारानो गुगाजोब्बायसोमोन दा जानला मोनला माबा बखिलाबायनाय सुरु जाहांलाबायलायबाय आरोखि बिसोर दा बिनिखायनो बे सोरबा रत्ना सोरबा इथ' सोरबा जानला मोनला मानसिफोरनि जानला मोनला बुंलाबायनाय ससियेल मिडियाआव हगारलाबायनायफोरखौ जेबो सिन्था भाबना खालायनाङा मानो होनबा बिसोर बखिखासिगोन दा रबिराम सारमोननि मोजां खामानि मावनाय मोजां खामानि लाबोनायफोरखौ नुनानै बिसोर गरम जाखासिगोन आरो गावसिनि जेंलानायखौ मिथिखानानै बिसोर गरम जाखाबाय ओंखायनो आं रायजो राजाखौ खुलुमो फै जों बिपिएफखौ खेबसे बाहाय सरकाराव लाबोफिननि अब्लानो जोंनि गासिबो बुंनांगौखौ जों जेरखम बुंनो हायो बेबायदि बुंनो हागोन जोङो बिपिएफ सरकारनि गेजेरावबा जों जेरै गोसो एरै बुंनो हायोमोन बा बिनानै लानो हायोमोन नाथाय इउपिपिएलनि गेजेरावथ' जों बेबायदि बुंनो हाया आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजानि सिगाङाव खुलुमनानै रबिराम सारखौ देरहाहोनो जुनै फै जों खौसेयैनो रायजो राजा जयैनो नांगालैनि सावगारियाव भट होनानै खेबसे आरोबाव सरकाराव लाबोफिननो जुनै बयबो खौसेयै फैजोबदो आं बेखौ बुंनानै दिनैनि बे बुंनांगौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय उननि बेलायाव आरोबाव लोगो मोनलायफिनगोन थांनाय आगस्ट दाननि 16 तारिख 8 मार्च 2005 आं जेब्ला इउपिपिएल दोलोआव गासै 144 जन सोद्रोमाफोरखौ बिपिएफआव जयनिं हाबाफारि लादोंमोन अब्ला रत्ना मुंनि सासे इउपिपिएलनि सोद्रोमाया आंखौ रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि रावजों सोंखारिनि जुनै आं दिनै बिनि हेंथायै फंनैसो खोथा बुंनो होननानै फैफिननाय जादों आङो माखासे सम मोनैनि गेजेराव आङो बे प्रेस मिटखौ लाथ'नो हायाखैमोन नाथाय आं दिनै बिनि गेजेराव फैफिनबाय आरोखि बेखौ काउन्टार होफिननो होननानै गासै जोंनि गामियाव बियो बुंदोंमोन बिसिनि गामियाव 140 जन भटार्सआनो गैया होननानै बुंदोंमोन आरोखि बे जोंखौहाय नाथाय जोंनि गामियाव गासै अल बिजयनगराव सावथाल बर' 720टा भटार्स दं आरोखि आरो बिनि गेजेराव बर'फ्रा गासै 228 जन दं आरो दा माखासे भटार्स गाखोनायफोर दंबावो 30 जनसो गासै बिदिनो जोंनाव 750सो भटार्स दं आरोखि आरो आं बे 144 जनखौ गासै जोंनि बिजयनगरनि गोजा जयनिं लायाखै मानो होनबा माखासे जोंनि बिजयनगरा खावसेयानो बिपिएफ दंखायोमोन आरो खावसेखौ दा आं लाबोनानै गासिबो जयनिं होफैजोबनाय जाबाय आरोखि आरो बे 144नि गेजेरावहाय माखासे बै कुन्टलानिबो दंबावोमोन कुन्टलानि बाजारनि गासै जों 144 जन जयनिं लानाय जादों आरो बे रत्नाया आंखौ बुंबावदों दि बेहाय इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैखायामोन होननानैबो बुंदों आरोखि बियो दा रत्नायाथ' बै समाव बोरै मोनथिनो जों इउपिपिएलआव दंना गैयामोन मानो होनबा बेथ' बिपिएफआवसोमोन बिपिएफआव बियो अबेबा प्राइमारिनि थाखा थगायनानै जादोंना मादों होननाय खोनादों एलआइसिनि थाखा थगायनाय कारापसन गाज्रिनि जुनै बियो पार्टियाव दोनजायाखै आरोखि दासिमबो बेनो प्रुफ नांगौबा एलआइसि थगायजाग्राफोरनि प्रुफ नांगौबा होफैनो हागोन आङो आरो प्राइमारिनि थाखा थगायनायनि प्रुफ नांगौबा बेखौबो आं होफैनो हागोन नाथाय बे आङो बेखौसो बुंनो सानदोंदि बे आंखौ गाज्रि रावजों बुंदों दंफां सिखाव लहा सिखाव होननानै बुंदों बे आंखौहाय नाथाय बियो आंखौ प्रुफ होनो हागोन नामा बियो आंखौ दि लहा खावग्रा दंफां खावना जाग्रा होनना बुंजोबदों जोंखौहाय माबा मोनसे प्रुफ होनो हागोन नामा नंगौ जोङो मावनानै जायो थिगैनो दंफां मावनानै जायो जोङो बिदिनो लकेलनि दंफां हालानानै जोङो हानानै फानो आरो बाथाम साथाम हानानै जों फानलानानै जायो माबा मोनसे मावनानैथ' जानांगौ जोंखौ नायाखिसैब्ला उखिलानो जोंखौ नायाखिसैब्ला माथो उफाय दं जों बेफोरबायदिनो खामानि मावनानै जालाबायो आरोखि जों बिसोरबायदि थगायनानै जाग्रा मानसि नङा आरो आंखौ बुंदों बे लहा नागिरनानै जालाबायो लहा नागिरलाबायो हाग्रा बंग्रा आङो लहाखौ मावो थिगैनो नाथाय आङो लहाखौ बायोसो आङो लहानि मालिकसो बायग्रा मालिकसो आंहा मोनसे गुदाम दं सिक्रेटनि आं बहाय बेबसा मावो फिसा फिसौ आं बिदिजोंसो सोलियो आरोखि आरो बेयो बुंबावदों आंखौ बे गावसिनि अफिसाव माबा मटर ना माबा खावना लायदों होननानै बुंदों आरोखि बेफोरबो गावनाव प्रुफ दं ना मा दं बे लहा खावदोंनायनि प्रुफखौ बे आंनो देखायनानै होनांगोन आरोखि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै फैजोबनानै जों मानि जुनै बिपिएफआव जगदान होफैदों मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो रबिराम सारखौ गोबां खामानि मावनाय नुबाय जोंनि खाथि खालायावनो जोंनि नैबे बुंनो थाङोब्ला जोंनि बिजयनगरनिफ्राय ओरै बाजारजों थांनाय बै थानापारासिम ब्लेक टकिं लाबोदों
5 बोसोराव बिसोर बेखौ मावनानै देखायनो हायाखिसै गाबोन जागोन समफोर जागोन जोंना लामा बाजार गारलाजोब्बायमोन जों बेफोरखौ मावनायखौ मोजां मोनदों आरो हनै जोंनाव हाइ स्कुलनि ओरै किउआव मोनसे बिराद गिदिर बिल्डिं गायसनदों मा स्कुल जागोन दं बेखौ बुंनो थांला बेखौबो जों नुबाय रबिराम सारा लाबोदोंनो आरो बेनि सेरजों मोनसे ओरै लामा थांनाय दङ एकदम बै थाखामफुरसिम लामा बेखौबो रबिराम सारा लाबोगासिनो दं आरो मोनसे हनै नेपालि बुस्तिजोंबो ओरै मोनसे लामा थांनाय दङ एकदम सिद्दा बेबो जानो थांगासिनो दं रबिराम सारनि आन्दारावनो निउ खाग्राबारियाव बिराद गिदिर मोनसे खामानि लाबोनानै होफैदों रबिराम सारा माखासे कालभार्ट दं आरो माखासे ओरै ब्लेक टकिं बेखौ मावनायनि खामानि लाबोना होफैबाय आरोखि जोंनि बे कुसुगाव नैबे उकिल मसारिनि समस्तियाव लांदों आरोखि जोंनि कुसुगाव समस्तियाव गासै रबिराम सारा 42टा खामानि लाबोदोंनो दा बेफोरखौ जोङो बयनिबो खोमा नुबाय आरो माखासे फाउन्डेसन खालामनाय नुबाय जों रबिराम सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जों रबिराम बे बिपिएफ दोलोआव जोंनि गामियैनो फैनानै जों जगदान होफैदों खिन्थु गाबोननि एबारनि इलेक्सनाव जोंनि गामिनिफ्राय टटेलि मोनसेबो भट मोननाय नङा आरोखि इउपिपिएलआ माने इउपिपिएलखौ जोङो जोंनि गामियाव एबार निश्चित खालायगोन माने जोङो इउपिपिएलखौनो जोंनि गामियाव जोङो सोआ माने जों बिसोरखौ मिटिंबो बानाय होआ जोङो रत्ना बादि सिखाव नङा रत्नायासो सिखाव रत्नानि उन सिगां बुंनांगौबा A to Z बिराद गोलाव दं जोङो बेखौ बुंजोबनांगौब्ला मानो जोङो बेखौ पार्सनेलि लानो बेसो आंखौ पार्सनेलि लानो आरोखि पार्सनेलि एटेक खालायदों आरो जोंनि लोगोफोरखौ बे सिखाव बुंदों खिन्थु जोङो आरो बेराफारसे जोङो मानि जुनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैनो गोनां जादों माने रत्नामोन बादि गाज्रि मानसि थायोब्ला बे इउपिपिएलआव सासेबो मानसि थानाय नङा रत्नानिफ्राय गाज्रिसिन बे जायगायाव बे पार्टियाव रावबो गैया रत्नाया सानसे समाव आंखौ आजिलि 3-4 बोसोर 2.5 बोसोरसो जाबाय आरोखि बे आंखौ बिखुं बिसिनो मानो होननानैबो बुंदोंमोन बियो मानि जाहोनाव बिखुं बिसिनो नारदोंमोन नोंखौ इउपिपिएलनिफ्राय एंगारगोन नोंखौ इउपिपिएलनिफ्राय बोख्लायगोन मागोन बेबादि खोथा होनदोंमोन आरोखि नाथाय जोङो इउपिपिएलआव बे समाव जेबो बिबान लानानै मावथ'वाखैमोन आरो बे बुंदों आंखौ इउपिपिएलनि नङा होननानै जुदि इउपिपिएलनि नङा होननानै बुङोब्ला आं बेनो प्रुफ होनो हायो आङो बिजयनगर प्राइमारियाव सानसे समाव इउथ प्रेसिडेन्टनि दायथ' लानानै खामानि मावबोदोंमोन आरो 2016आव एमएलएनि टाइमाव मोनसे बुथ कमिटिनि सेक्रेटारि जानानैबो आङो खामानि मावबोदोंमोन जुदि बेफोरनि प्रुफ नांगौब्ला आंनाव दंजोबो दिनैसिम आं बेफोर जिनिसखौ जोथोनै दोनजोबदों सानसे समाव नांगोन होननानै आरोखि माने रत्नायासो बिपिएफआव रत्ना खर जानानै दिनै इउपिपिएलआव बियो बाल्मिखि जानानै दंफैयो आरोखि मानो होनबा रत्नानि जे बेबहार आखल बेखौ रावबो बे जोंनि कुसुगाव मोनथियै गैया आरोखि कमप्लिटलि मोनथिजोबो